आरो बबे जायगायाव गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे थांनाय मेट्रिक आनजाद एबा 2025 मायथाइनि जे मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासिक टप 10 आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जोङो बरायनाय हाबाफारि बेवहाय लादों आरो बेनि थाखाय दिनै बेवहाय गोबां आलासिफ्रा बाहागो लाबाय आरो बिबुंथि लाखिलांबाय। मा थांखि लानाय जादों बे हाबाफारिखौ? जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि दङ, मिशन कुवालिटि इडुकेसननि बाथ्राखौ लानानै जों जेब्लायबो खामानि मावदों आरो बेखौ सिगाङाव दोननानै जाहाथे जोंनि बर' बिजोंजों फरायनानै इयुनाव जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा मोजां मोनसे लामा हान्थिनो हायो, जौगासार जानो हायो आरो बिथांमोननि बे दिनैनि जे टप 10 मासि आवग्रिनानै जेखिनि बिथांमोनहा मासि आवग्रिनो हादों आरो बे आवग्रिनायनि गेजेरजों बिथांमोननि फरायनाय आरो जिउ लामाया जाहाथे इयुनाव मोजां जायो आरो बिथांमोननि फरायनायजों लोगोसे हारि आरो समाज दानायाव बिथांमोना मोनसे गिदिर रल लागोन, बेखिनि आसा आरो मिजिंखौ जोङो दोननानै हाबाफारिखौ खालामनाय जादों। गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सोलोंथाइनि बिथिङाव मा हाबाफारि मावनो थांखि लानाय आरो? गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो सोलोंथाइ बिथिंखौ सिगाङाव दोननानै जोङो खामानि मावबाय थादों आरो इयुन समाव जोङो गोबां बेबायदिनो सोलोंथाइनि सायाव हाबा मावगोन आरो सोलोंथाइ सांग्रांथियारि मेल फरायसालिफ्राव फोरोंगिरिफोरजों सावरायगोन, मा जादों मा जायाखै, इयुनाव जोंनि फोरोंगिरिफ्रा बबे लामाथिं थांदों आरो बबे फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल जादों, फरायसाफ्रा मा रोखोमै माने फरायसालियाव फरायनायनि कन्डिसना मा रोखोम सोलिदों, बेफोर गासैबो बिथिंखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद गसाइगाव दख'रा हिसाबै जोङो बेखौ नोजोर होबाय थागोन आरो बिथांमोननि फरायनायनि आन्दोआवनो जोङो जेब्लायबो बिथांमोनखौ नोजोर होनाया जोंनिनो दायथ'। गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावहाय साबेसे मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव आवग्रिनाय? गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव बर' बिजोंजों फरायनानै गासै 36सो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों आरो बेनि गेजेरावनो बयनिख्रुइबो साबसिन टप 10 मासि आवग्रिनो हानाय जे 10 जन फरायसा फरायसुलिफोरखौ जों दिनै बेवहाय बरायदों। क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhDनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhDनि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मेथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 30 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTechनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhDनि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।